खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनाय जाथाया बांनायनिफ्राय बांदों नाथाय दायनिगिरिनि हेंथायै आयेनखौ लोरबां जानाय बायदि नुहुरदों जायनि थाखाय दुथां आखुनि सुबुंफोरा आइजोफोरखौ जिनाहारि खालामनो आरो बुथारनो थाखाय एसेबो गिखाङाखै बेखौ नोजोर होनानै थांनाय 11 जुनाव क'क्राझारनि अभयाकुटियाव सानै बियानै सोमोन्दो जानाय सिख्लासाफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि दायनिगिरिखौ फासि होनो दाबि खालामदों मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो आफादा गुबुन गुबुन जिल्ला आरो महकुमायाव अभयाकुटिनि जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै दायनिगिरिखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरखौबो रैखाथि होनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा 1 जुलाइनिफ्राय गासैबो सोरखारि अफिसफोरा गेवफिनजोबसिगोन कभिड-19नि नैथि दोहौनि थाखाय गासैबो मावख' फरायसालि आरो फालांगियारि फसंथानफोरखौ बन्द खालामनाय जादोंमोन दा कर'ना भाइरासनि एसे गुरुं जानायखौ नोजोर होनानै लासै कर'ना भाइरासनि थाखाय होनाय नेमखान्थिखौबो गुरुं खालामनो आखायाव लादों आसाम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों दि रायजोआव गासैबो सोरखारि मावख'फोरा फैगौ 1 जुलाइनिफ्राय गेवनाय थासिगोन बेनिखायनो गासैबो मावख'नि मावथिफोरनो फैगौ 10 साननि गेजेरावनो कर'नानि भेक्सिनखौ 100% एबा 100% होनाय जागोन होननानै बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि अनगायैबो सोरखारि नङै फसंथानफोर जेरै प्राइभेट कम्पानि आरो फालांगियारि फसंथान बायदिफोराबो जुदि 1 जुलाइनिफ्राय खुलिनो लुबैयोब्ला बेफोर फसंथानफोरनि मावथिफोरखौबो कभिड-19नि भेक्सिन लानो थाखाय खावलायदों आरो आबुङै भेक्सिन लाखांनायनि उनाव सोरखारि नङै फसंथानफोरखौबो मोनाबिलि 4 निफ्राय 5 रिंगासिम खुलिनो थाखाय गनायथि होगोन होननानै बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि आसामाव फैगौ 21 जुन समबारनिफ्राय कभिड-19नि थाखाय गोख्रोङै भेक्सिनेशन ड्राइभ खालामनो थाखाय आखायाव लादों आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों गासैबो जिल्लानि डिसि एसपि आरो सावस्रि बिफाननि अफिसियेलफोरजों कभिड-19नि थाखाय भेक्सिन होनायनि सायाव सावरायलायदोंमोन बेनि उनाव बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि 21 निफ्राय 30 जुननि गेजेराव सानसेयाव 3 लागै भेक्सिनेशन होनायनि थांखि लादों बेनि थाखाय गासै 2000 सेन्टार बानायनाय जागोन आरो टाउन ओनसोलाव फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनानि 8 रिंगासिम भेक्सिनखौ होनाय जागोन आरो गामि ओनसोलाव फुंनि 8 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम भेक्सिनखौ होनाय जागोन मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनि बांसिनफोरनो गासैनोबो बेसेन नाङालासे भेक्सिनखौ होनाय जागोन क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगावआव रायमना माहारियारि पार्कआव थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों थांनाय 5 जुननि मुलुग आबहावा सानखालि आसाम सरकारा आसामनि 6थि माहारियारि पार्क महरै रायमना माहारियारि हाग्रा ओनसोलखौ फोसावनानै होदोंमोन बेनि उनावनो हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै दंफां दानफायनाय आरो जिब जुनार बुथारनायनि हेंथायै गोख्रोङै नोजोर होदोंमोन बेयावनो मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों गसाइगावआव थानाय 31 नं बेटेलियन SSBनि मोनसे दोलो आरो कसुगाव मिरु हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुं आरो गंसे अट'खौ हमनो हादों हमजानाय सुबुंखौ जानालिगाव बान्थिजरानि माथिय बसुमतारी होननानै मिथिहोदों हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला माथिय बसुमतारीया थनै मैदेर हाथाइखौ फाननो थाखाय कास्टमार नागिरगासिनो दंमोन बेयावनो हाग्रा बिफाना बायग्रा जाफ्लानानै माथिय बसुमतारीखौ हमनो हाहैदों थनै मैदेर हाथाइनि लिरथायखौ 15 केजि जागोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाना माथिय बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा थनै मैदेर हाथाइखौ भारत भुटाननि सिमानि सासे राभानिफ्राय लानानै फैदोंमोन होननानै फोरमायथिदों गासै बारग' NDFB आरो बिटिआरनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जानो हागौ गोजोनथाव खौरां बिटिसिनि गाहाय प्रमद बर' लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी EM रन्जित बसुमतारी बिथांमोनहा मैया गुवाहाटीनि उलुबारियाव थानाय आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा आसाम पुलिसनि DGP ADGP इन्डियान आर्मी आरो पेरामिलिटारि फर्स जेरै BSF CRPF SSB ITBP आरो CISF डिपार्टमेन्टनि गोजौ थाखोनि अफिसियेलफोरजों सावरायलायदोंमोन बे जथुम्मायाव सावरायलायनायनि सोमोन्दै प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदों दि
बिटिआर गोरोबथानि 9 नं दफायाव थानाय बायदियै बारग' NDFB नि सोद्रोमाफोरखौ इन्डियान आर्मी आरो पेरामिलिटारि फर्सआव आरो बिटिआरआव थानाय बर' लाइमोनफोरखौ डिफेन्स सार्भिसआव थिसननायनि सायाव सावरायलायदों। लोगोसे बेसेबां रेहायनि गेजेरजों बेफोर डिपार्टमेन्टफोराव बारग' NDFB आरो बिटिआरनि बर' लाइमोनफोरखौ थिसननो हायो बेनि सायावबो सावरायलायनाय जादों। बेनि अनगायैबो जायफोर बारग' NDFB आरो बर' लाइमोनफोरा ग्रेजुवेट आरो बेनि जौसिन रोंगौथि थानाय बिथांमोनखौ कनस्टेबलल' नङा अफिसार लेभेलनि पस्ट होनायनि सायावबो सावरायलायनाय जादों होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बैफोर डिपार्टमेन्टफोराव थिसनजानायनि सिगां इन्टारभिउ आरो फिजिकेल टेस्टनि थाखाय जि थाग थियारि नांगौ बेनि थाखाय फैगौ सप्तानिफ्रायनो बैफोर डिपार्टमेन्टफोरा गाव गावनि केपासिटि हिसाबै ट्रेनिं होगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। सोरखारि बिफानाव मावग्रा मावथिफोरा मोब्लिब बिल होआखैब्ला दानबान्था मोननायनिफ्राय गोजानाव थानांनो हागौ। मोब्लिब बिफाना मोब्लिब बिल होयि आरो मोब्लिब खावनायनि थाखाय गोबां खहा जादों, जायनि थाखाय एपिडिसिएल आसामा सोरखारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो आसाम सोरखारनि गासैबो कमिशनार आरो सेक्रेटारिफोरनिसिम लाइजाम हरदों। लाइजामनि गेजेरजों बिथांमोनखौ बिथोन होनो थाखाय खावलायदों दि जाहाथे दानबान्था बानायनायनि सिगां आसाम सोरखारनि सिङाव थानाय गासैबो डिपार्टमेन्टनि DDOफोरा अफिसाव मावग्रा मावथिफोरनिफ्राय एपिडिसिएलनिफ्राय मोननाय मोब्लिब बिलनि नो डिउस पेएबल सार्टिफिकेटखौ जमा लायो आरो बे सार्टिफिकेटखौ फैगौ 30 जुननि सिगांनो जमा लानो थाखाय DDOफोरखौ बिथोन हरनो खावलायदों। मख'नो गोनांदि एपिडिसिएलनिफ्राय मोननाय मोब्लिब बिलनि सिस्टेम जेनेरेटेड पेमेन्ट रिसिप्टखौ होबाबो जागोन। आसामनि सिलचराव सासे आइजोआ 5.2 केजिनि गोरलै गथ' जोनोम होदों, जायखौ डक्टरा आसामनि मादावनो दासिम बयनिख्रुइबो गिलिरसिन एबा गिदिरसिन गोरलै गथ' होननानै फोसावदों। सिलचरनि गंसे सोरखारि देहा फाहामसालिनि डक्टरफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोरलै गथ'खौ जोनोम होनायनि समा बारलांबायमोन। उनाव डक्टरफोरा जोथोनै सिजारियेन खालामनानै गोरलै गथ'खौ दिहुननो हादों। लोगोसे डक्टरफोरा बुंथिबावनाय बायदिब्ला आसामाव गोरलै गथ'फोरनि लिरथाया खमसे खम गड़ 2.5 केजिनि जायो, नाथाय 5 केजि गथ' जोनोम होनाया मोनसे गुबुन रोखोमनि केस होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गोरलै गथ'साया दा मोजाङैनो दङ। बिथांनि बिमानि मुङा जया दास आरो बिफानि मुङा बादल दास। सोमोनांथावै गुवाहाटीनि भरलु दैमायाव कर'ना भाइरास मोननाय जादों। बेनि अनगायैबो गुजरातनि सबरमती दैमा आरो माखासे दैमाफोरावबो कर'ना भाइरास मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला गुजरातनि गांधीनगरनि IITआव प्रफेसर मनीष कुमारनि दैदेननायाव रिसार्च खालामनाय जादोंमोन। बे रिसार्चआव भारतनि माखासे दैमानिफ्राय दैनि सेम्पोल लानानै टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेयावनो गुवाहाटीनि भरलु दैमा, गुजरातनि सबरमती दैमा आरो माखासे दैमाफोरनि सेम्पोलाव कर'ना भाइरास मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामाव कर'ना भाइरासनि गोसारनाया खम जादोंब्लाबो थैनायनि सुबुं अनजिमाखौ खम जानायखौ नुनो मोननाय जायाखै। मैया सानसेयाव आसामाव 1,61,420 सुबुंनि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 3,571 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो मैया सानसेयाव थैनायनि सुबुं अनजिमाया 40। आफगानिस्तानाव 258 तालिबान उदखारिफोरखौ गावथारदों आरो 156आ जोखोम जादों। आफगानिस्ताननि डिफेन्स मिनिस्ट्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला आफगान नेशनेल सिकिउरिटि फर्सआ तालिबान उदखारिफोर थानायखौ स्रोद खौरां मोननानै आफगानिस्ताननि गोबां प्रभिन्स जेरै नांगारहार, लाघमेन, फारियाब आरो हेलमन्द आरो माखासे जायगाफोराव मोनसे गेदेर अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो गासै 258 तालिबान उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो 156 उदखारिफोरखौ जोखोम खालामनो हादों। आरो बेफोर ओनसोलनिफ्राय रैखाथि बिफाना गासै थर 76 IED एबा बेफ्रुग्रा हमनो हादों। उनाव बेखौ नष्ट खालामनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला आफगानिस्ताननिफ्राय US आरो नर्थ एटलान्टिक ट्रिटी अर्गानाइजेशननि रैखाथि बिफानखौ खम खालामनायनि उननिफ्रायनो आफगानिस्तानाव तालिबान उदखारिफोरा बांसिनै गाग्लोबनो हमदों। बेनिखायनो आफगानिस्तानाव तालिबान उदखारि आरो आफगान फर्सफोरनि गेजेराव फ्राय सानसे एबा साननैनि गेजेरावनो गावलायलायनाया जाबाय थायो। HSLC आरो HS जोबथा आनजादनि नाम्बार होनो थाखाय मोननै आफाद दानाय जाबाय। मोनसे आफादा HSLCनि थाखाय आरो गुबुन मोनसे आफादा HS जोबथा आनजादनि थाखाय। मख'नो गोनांदि मोन्नैबो आफादाव सा 9 सोद्रोमा थागोन। HSLC आनजादनि सायाव मार्किं सिस्टेमनि फर्मुला बानायनो थाखाय
डिब्रुगढ़ इउनिभार्सिटिनि बारग' भाइस चेन्सेलर डक्टर आलक बुरागहाय बिथांखौ आफादनि चेयारमेन बानायनाय जाबाय आरो एचएस जोबथा आनजादनि सायाव मार्किं सिस्टेमखौ बानायनो थाखाय कुमार भास्कर वर्मा संस्कृत एन्ड एन्सियन स्टाडिज इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर दीपक कुमार शर्मा बिथांखौ आफादनि चेयारमेन बानायनाय जाबाय। बेफोर मोननै आफादा फैगौ सप्तासेनि गेजेरावनो फरायसाफोरनो नाम्बार होनायनि सायाव फर्मुला बानायनानै आसामनि सोलोंथाइ बिफाननो रिपर्टखौ जमा होगोन। बे मोननै आफादा मोनफ्रोमबो फरायसालियाव थानाय फरायसाफोरनि रेकर्ड जेरै इन्टारनेल एसेसमेन्ट आरो प्रेक्टिकेल आनजादाव मोननाय नम्बरनि सायाव बिथा खालामनानै मोनसे फर्मुला एबा मडेलिटि थाग-थियारि खालामगोन आरो बे खामानियाव बे मोननै कमिटिखौ सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ गासैबो टेकनिकेल आरो अफिसियेल सापर्ट होगोन। बेफोर मोननै कमिटिनिफ्राय सोलोंथाइ बिफाना रिपर्ट मोनखांनायनि उनावनो नायबिजिरनानै गासैबो फरायसालि आरो सोमोन्दो थानाय अफिसफोरनो इन्सट्राक्सनखौ होगोन। बेनि उनाव आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिल आरो सेबाया 30 जुलाइनि सिगांनो रिजाल्टखौ फोसावनानै होगोन। आसाम सोरखारा 7 सोरखारि मावथिफोरखौ सासपेन्ड खालामदों। इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव मावग्रा 7 मावथिफोरखौ मोजां डिउटि मावैनि थाखायनो सासपेन्ड खालामनाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला 7 मावथिफोरा बङाइगाव जिल्लानि चलखवा आफारिया गोबर्धन फेरि सार्भिसाव मावोमोन। नाथाय बिथांमोन 7आ डिउटिखौ मोजाङै मावैनि थाखायनो गंसे जाहाजा दैयाव गोदोदोंमोन, जायनि थाखाय आसामनि स्टेट ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरेटनिसिम बिसोर 7 मावथिफोरखौ सासपेन्ड खालामनो बिथोन हरदोंमोन। बेनि उनावनो बिसोर 7खौ सासपेन्ड खालामनाय जादों। सासपेन्ड खालामजानायफोरनि मुङा फारियै शाहनूर आली, पुष्पा बरा, लीलाधर नाथ, तारानी कलिता, महेश्वर भुइया, द्वारिका चौधरी आरो मन्टु कुमार गस्वामी। बेनि अनगायैबो आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर पेपार लिक जानाय केसआव आसाम सोरखारा सासे एडिशनेल एसपिखौ सासपेन्ड खालामबावबाय। करिमगन्जनि बारग' एडिशनेल एसपि आरो मरिगाव जिल्लानि बर'मणिपुरनि 16 नं आसाम पुलिस बेटेलियननि इनचार्ज प्रशान्त दत्तखौबो आसाम सोरखारा आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर पेपार लिक जानाय केसआव सासपेन्ड खालामबाय। रिपर्टनि बायदिब्ला प्रशान्त दत्तया आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर पेपार लिक केसआव रिटेन एग्जामनि पेपार लिक खालामनाय आरो गोसारहोनायाव आखाइ दंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।